हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटआव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मोजां मोननायनि निसा। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान शर्ट भिडिअखौ नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टारटिंफोरानो जादों आबुल नार्जारि आरो रैसु बर'। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों प्रेमेन्ट नार्जारि आरो बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों नमिता मुसाहारि, माइदां ब्रह्म, सुबुंसार ब्रह्म, जय मण्डल। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रेमेन्ट नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों आइ एम प्रेमेन्ट। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्सनावबो होदों। लोगोफोर, नोंथांमोना डिसक्रिप्सनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै एसे सापर्ट हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय।